खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना श्रीगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बासुगावनि खानि बुहुर गाथोनाव रनसायथाम थुनलाइ आड्डा गौथुमनि बानजायनायाव चिरां जिल्ला बर' रोबग्रा जथुमनि लावखार ओंखाम जानाय आरो थुनलाइयारि आड्डा। मंगलियानाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालिया जथुमा। कार्बि हाजोआव बेखेवबाय हादरनि गिबिसिन बिमा न'। दरबा रायजोआव खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि खालार फोसावबाय। हाइलाकान्दियाव एम्बुलेन्स जाब्रबथाय बेरामिजों लोगोसे 9 जखम। रायजोनि गुबुन गुबुन निगम निकाय बिफानाव मासिगिरि लेङाइ मासिगिरि थिसनबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै रबिबार इंराजि 9 जानुवारि खालि बासुगावनि कानिबुहुर गाथोनाव रनसायथाम थुनलाइ आड्डा गौथुमनि बानजायनायाव चिरां जिल्ला बर' रेबग्रा जथुमनि लावखार ओंखाम जानाय आरो थुनलाइयारि आड्डा जोबोर मेहेरगोनाङै जालाङो। चिरां जिल्ला बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन नार्जारिया बेखेवना बिबुंथि होनाय आरो खन्थाइ आवरायनायनि गेजेरजों जागायनाय लावखार ओंखाम जानाय आरो थुनलाइयारि आड्डा हाबाफारियाव चिरां जिल्लायाव थानाय गागि लिरगिरिमोनहा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानाय बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि आगु गाहाय नेहाथारि मुस्रि रनेन चन्द्र मुसाहारि, बड'लेण्डनि सोलोंथाइ बिफाननि आगु बिथोनगिरि रिजु कुमार ब्रह्म, साहित्य एकाडेमि बान्था मोननाय लक्षीनाथ ब्रह्म, हरेश्वर बसुमतारि मोननि अनगायैबो गोबां बर' लिरगिरिमोनहा बाहागो लानानै गावसोरनि थुनलाइ सोरजि आवरायो। बे हाबाफारियाव बर' देंखोगिरि बिनय कुमार दैमारि आरो बर' सावथुननि फावथिनागिरि टार्जन बसुमतारि मोनहा मेथाइ खननानै हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामो। चिरां जिल्लानि बिजनी मंगलियान बाजार कमिटि हलाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्माया रबिबारखालि सानसेनि हाबाफारिजों जानानै थाङो। हाबाफारि बादियै गिबियाव फुंनि 9 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारिया दैखांदोंमोन आरो बिनि उनाव लोगोनो लेङाइ आफादगिरि समिरन बसुमतारिया मुंख्लं मोननो बिबार बावजेनदोंमोन। बेनि उनाव फुंनि 11 रिंगायाव आफादनि थान्दै मेलखौ जागायदोंमोन। गागि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारिजों दैदेनजानाय थान्दै मेलखौ बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालाव बोसोनगिरि सतीश ब्रह्मआ बेखेवनानै होदोंमोन। बे खाबुआवनो थान्दै मेलखौ बेखेवगिरि सतीश ब्रह्मआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि आथिखालाव बर' थुनलाइ आफादनि मावनांगौ बिबाना बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं। मानो होनोब्ला माखासे थाखानाय सोरखारि फरायसालिफोरा डेन्जार जानानै दंसै। बेनि जाहोनानो जादों माखासे गारजेनफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौ सोरखारि फरायसालियाव फरायनो होआजासे गुबुन सोरखारि नङै फरायसालिफोरावसो गोसो होसिननायखौ नुनो मोनदों। बेखायनो बेफोरबादि नुजाफैनाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि बिबाना आथिखालाव बर' थुनलाइ आफादनिनो। बेखायनो बेफोरबादि जेंनाखौ थान्दै मेलाव सावरायनांगौ। बेनि उनाव बानजाय आफादनि आफादगिरि प्रसेनजित बसुमतारिया थान्दै मेलखौ बरायदोंमोन। बेनि उनाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आफादगिरि पुलिचरन बसुमतारि मोनहा मोखां लाइसि बागदुवार थान्दैखौ बेखेवनानै होदोंमोन। रायजोआव सावस्रि बिथिङाव मोनसे गोदान फोनांजाबनाय। भारत हादरनि गेजेरजों गिबिसिन मातृ क'र्ट एबा बिमा न'खौ कार्बि हाजोआव बेखेवबाय। भारत सोरखारनिफ्राय गनायथि मोननायनि उनावनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मावथांखि बादियै सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा कनसिं रंफिया कार्बि हाजोनि गोदोसोनाय ओनसोलाव बरफुं तारापुंनि साहुरिउति बे गामियाव हादरनि गिबिसिन बिमा न'खौ बेखेवो। रिपर्ट बादिब्ला हादरनि गिबिसिन बिमा न'खौ बेखेवनो थाखाय कनसिं रंफिया मिरु सोरखारनो लाइजाम लिरहरना गनायथि बिहरदोंमोन आरो मिरु सोरखारनिफ्राय गनायथि मोननायनि उनाव मैया गिबिसिन बिमा न'खौ बेखेवो। मख'नो गोनांदि बिमा न'आव गोरबोआव थानाय आइजोफोरनि थाखाय मोनसे बोर आरो देहा फाहामसालिजों समान जागोन। गोग्लैसोनाय गुदु ओनसोलनि गोरबोआव थानाय आइजोफोरखौ डिलिभारिनि सप्तासे सिगांनो लाबोना जर'खा बिमा न'आव दोनफैगोन आरो जोथोन लागोन, जाहाथे जोबोर गोरलैयैनो सोरखारि सावस्रि सिबिथायखौ थि समावनो होनो हायो आरो डिलिभारि खालामनायाव
गोरलै जायो। मिथिनो हानाय बादिब्ला कार्बि हाजोआव बेखेवनाय हादरनि गिबिसिन जर'खा बिमान'आ सादु गोरबोआव थानाय आइजोफोरखौ दोननो हानाय बादियै आलादा आलादा बिसना आरो सावस्रि सिबिथायाव गोनां जानाय गासैबो राहा आरो खाबुफ्रा दंजोबो। हादरनि दरबा रायजोआव खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। भारतनि बिसायख'थि आय'गआ सनिबारखालि दरबा रायजोनि बिसायख'थिनि खालारखौ फोसावो। भारतनि इलेक्शन कमिशनार सुनील चन्द्रआ सनिबारखालि खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनाय बादिब्ला दरबा रायजोआव मोन 7 खोन्दोआव बिसायख'थि खुंनाय जागोन। सा-सानजा ओनसोलनि मणिपुरखौ लाफाना बे दरबा रायजोफोरा जादों उत्तर प्रदेश, उत्तराखन्ड, गवा आरो पान्जाब। दरबा रायजोनि बिसायख'थिया 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन आरो 10 मार्चखालि बिसायख'थिनि भट सानगोन आरो फिथाइ फोसावगोन। रिपर्ट बादिब्ला उत्तर प्रदेशआव 10 फेब्रुआरिनिफ्राय 7 मार्चसिम गासै मोन 7 खोलोबआव बिसायख'थि खुंगोन। 14 फेब्रुआरिखालि पान्जाब, उत्तराखन्ड आरो गवानि बिसायख'थि। 27 फेब्रुआरि आरो 3 मार्चखालि मणिपुराव मोननै खोन्दोआव बिधान सभा बिसायख'थि खुंनो लाहार-फाहार खालामदों। मख'नो गोनांदि 10 मार्चखालि दरबा रायजोनि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनावबो देरहानाय बिजाथि आरो हानजाया हानजा सुरनो एबा भिक्ट'रि रेली खालामनो मोननाय नङा होननानै बिसायख'थि आय'गआ रोखायै फोसावदों। हाइलाकान्दियाव बेमारि रोगानाय गंसे एम्बुलेन्सआ गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव। बे जाथायाव एम्बुलेन्सआव थानाय बेमारिजों लोगोसे सा 8 सुबुंनि जखम जायो। हाइलाकान्दिनि 124 नं राजा लामायाव थांनाय हराव जादों बे जाब्रबथाया। मिथिनो हानाय बादिब्ला हाइलाकान्दिनिफ्राय पासग्राम फारसे थांनाय AS 01GC 7330 नम्बरनि एम्बुलेन्सआ उल्था बिथिंनिफ्राय फैनाय AS 11V 8327 नम्बरनि मारुति एल्ट' गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाथायाव गंनैबो गारिया लामा सेरनि फोथाराव बेलथायहैयो। बबेखानि जखम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सानै गारि ड्राइभार, एम्बुलेन्सआव थानाय सासे बेमारि आरो साइकेलजों फैनाय गुबुन सासे सुबुंफोरबो दंफायो। जायगानि सुबुंफ्रा जाब्रबथायाव जखम जानाय गंनैबो गारिनि सुबुंफोरखौ बोखांनानै हाइलाकान्दि SK रय सोरखारि देहा फाहामसालियाव दैथायहरो। बबेखानि एम्बुलेन्स ड्राइभारआ जौ लोंना गारि सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोनदों होननानै जायगानि सुबुंफ्रा गोख्रों अजद होदों। आसाम सोरखारा रायजोनि गुबुन गुबुन निगम निकाय बिफाननि थाखाय मासिगिरि लेङाइ मासिगिरि थिसनबाय। सोरखारनि बिथिंनिफ्राय गंसे फोसावथाइ जारि खालामना गुबुन गुबुन निगम निकायनि मासिगिरि लेङाइ मासिगिरिफोरखौ थिसनदों। फोसावथायाव मख'नाय फारिलाइ बादियै आसाम इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसननि लेङाइ मासिगिरि महरै नबदीप कलिता, हान्थामेलानि लेङाइ मासिगिरि दिलीप दास, मेट्र' केमिकेल लिमिटेडनि लेङाइ मासिगिरि हेमन्त गगৈ, गुवाहाटी मेट्र'पलिटेन डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि लेङाइ मासिगिरि मुकुता डेका आरो आब्दुल मानना फारुक, हाउजिं बर्डनि लेङाइ मासिगिरि सुभाष दत्त, हान्थामेलानि लेङाइ मासिगिरि प्रणब लहकर, खनिज मुवानि लेङाइ मासिगिरि अशोक पाराली, आरपेडनि लेङाइ मासिगिरि प्रहलाद गवाला, फिसारिनि लेङाइ मासिगिरि नबरुन मेध्दि, ट्राइबेल डेभेलपमेन्ट बर्डनि लेङाइ मासिगिरि बलेन्द्र मुसाहारि, फिसा दारिमिननि लेङाइ मासिगिरि जतीन्द्र बर्मन, उनसोनाय हारिनि लेङाइ मासिगिरि बिश्वजित राय आरो गुबुन गुबुन बिफानाव मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरिफोरखौ रायजो सोरखारा थिसनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।